स्कुलखौहाय जोंनि गथ'फोरखौहाय मोजां देहा मोजां सरित्र मोजां आखल आखु मोजां शिक्षा होनानै दिनैहाय आङो बेक्तिगत आंनिफ्राय साबसिन हामसिन स्कुलनि साबसिन हामसिन शिक्षा होनो आङो बाहेरानिफ्राय आलासिफोर लेंहरदों बे आलासिफ्रा गथ'फोरनो गियान होनो हायो बिमा बिफानो शिक्षा होनो हायो माबोरै मोजां देहा होनांगौ बेफोरनि सोमोन्दैहाय आं बाहेरानिफ्राय आलासिफोर लेंहरदों जोंहा नैबे अस्ट्रेलियानि आलासि दङ बिथांनि मुङा एल्विस प्लेसार रेमिनेन्ट मिनिस्ट्रि अस्ट्रेलियानि एडिटर आरो बिथाङा D.Charles.ब मालयेशियानि पास्टर बिथांनाव जोबोद दिनैनि मेसेज होदों जे माबोरै बे बुहुमखौ बोरै सृष्टि खालामा साइन्टिफिक सृष्टिजों इसोरनि सृष्टिजोंहाय माबोरै डिफारेन्स दङ बेखौहाय बिथांमोना मोजाङै बेखेवना खिन्थालांबाय बिथाङा D.Charles.ब मालयेशियानिफ्राय आरो गुबुन आलासि दंबावो जोंहा इण्डियानि कन्याकुमारिनि D.Charles दा जोबोद टेलेन्टेड मानसि जेरै जिबननिबो जुनैबो बा देहानि जुनैबो आरो बेनिफ्राय न'खरखौ माबोरै मोजां खालामनांगौ माबोरै समस्याखौहाय मा मानि जुनै समस्या जायो माबोरै संसाराव लोंनाय जानायफोर मानि जाखो बेफोरखौहाय माबोरै कन्ट्रलाव दोननांगौ बे शिक्षाखौहाय जोंनो होदों जोंनो नांगौ बे शिक्षाखौ गथ'फोरनि जोबोद प्रयजन जानायखाय आं बिसोर आलासिखौ जोंनि स्कुलावहाय जाहाथे गथ'फ्रा सोलोंथों बिमाफ्रा मोनथिथोंहाय माबोरै मोजां जिबन खुंनांगौ माबोरै सान्थि जिबन खुंनांगौ बेफोरनि दिनैहाय बे थांखि लानानै आं बे मिथिंखौ खुंदों बिथांमोनखौ आं सार बे दिनैनि बे हाबाफारियाव नोंथांमोना बे आयदाखौ लानानै जे बे हाबाफारिखौ खुंनाय जादों बे हाबाफारिखौ नोंथांमोना सानबेसेनि प्रग्राम हिसाबै लानाय जादों बेखौ फोरमायगोन नामा सार आरो बे हाबाफारियाव दिन लानानै सान बेखौहाय आलादा आलादायै बेखौ खुंनो लानाय जादों नामा बेनि सायाव मा बुंगोन सारा जोङो बेबायदि हाबाफारिखौ जोङो दिनैनिफ्राय लानानै 21, 22, 23 सानथामनि हाबाफारि लानानै बानायदों बेवहाय जोंहा बेफोरनि फेमिलिनि हेल्थनि सोमोन्दै आलादा आलादा टपिक लानानै जों सावरायलांबाय थागोन आरो बेवहाय गोबां सोंनाय फिननाय बिदि पेरेन्टसफोरनिफ्राय गार्जेनफोरनिफ्राय स्टुडेन्टफोरनिफ्राय माबाफोर गोथौ सोंनाय दंबा बिथांमोना बेखौहाय फिन होनो राजि होननानै बुंदों जोङो बे सोंनाय फिननाय प्रग्रामखौहाय फुंनि सेसनाव थांबाय मोननै सेसन जायो जाखांनायनि उनावहाय थार्ड सेसन दं जे कुइसन एन्सार प्रग्राम दङ बे प्रग्रामावहाय गोबां मानसिफ्रानो मा सोंनो गोसो सोंनो हागोन आरोखि बेफोरनि organisation that is actually sponsoring these meetings here in India. And I come from Melbourne, Australia. And the purpose of the ministry is to give a practical guideline, as it were, or instruction through history, through prophecy, and through current events in relation to where we stand in the times in which we live, and also of what we can do for the future, and ultimately what we can be prepared for the soon coming of Christ. As we look at the world situation today, we see that things are coming to a climax. We're reaching a crisis point in Earth's history. People are